आखाइ खबनानै बरायना लानो थाखाय आं गुरै खावलायबाय। आखाइ खबनानै बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय आरो जोंहा गिदिर गिदिर रितुसेर बसुमतारी बिथाङा दासिमबो बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय गुरै खावलायो। रतन होननानै सारजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय। जोंहा दंबावो हौवा बसुमतारी भिलेज ताकिनगाव बिथाङा खुंग्रिं प्राइमारि सेक्रेटारि बिथांखौबो बरायनानै थाखाय गुरै खावलायबाय। कति बरगयारी भिलेज ताकिनगाव बिथाङा खुंग्रिं प्राइमारि पेरेन्ट्सनि मेडि बिएडखौ मदद होबोदोंमोन सिगां समनिफ्रायनो बिथांखौबो बरायजानो थाखाय गुरै खावलायबाय। सुनिल बसुमतारी बिथाङाबो सासे बिपिएडनि सोद्रोमामोन। एला बसुमतारी खुंग्रिं इउनिट आबोदनि जेनेरेल सेक्रेटारि आबोदखौबो बरायजानो थाखाय गुरै खावलायबाय। बिथाङाबो सासे बिपिएडखौ मोजां मोनग्रा सासे सोद्रोमा बिथांखौबो बरायजानो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोननाय थाबाय बरायजानो बसुमतारी बिथाङाबो थालिरबारिनि बिपिएडनि सासे सोद्रोमा बरायजाफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। साबायखर थाबाय। रिंगां बसुमतारी खरफागुरि बिथाङा जोंनि फारसे फैनो थाखाय गुरै खावलायबाय। कमल सूत्रधर दुर्गुस्ति बिपिएड रोगारि सारागुरि बिपिएडनि सासे सोद्रोमा। महिमा बसुमतारी बिपिएड गणेशी बसुमतारी करेन्द्र बसुमतारी सारागुरिनि बिथांमोना फारियै बहुराज बसुमतारी सबासि नार्जारी प्रकाशि नार्जारी थांगा दैमारी बिराज दैमारी बिमला औवारी संसार औवारी बिथांमोना बिपिएडनि सोद्रोमा गामियाव जाहैबाय सारागुरि बिथांमोनखौ बरायजाफैनो थाखाय गुरै खावलायबाय। आरो जोंहा दंबावो बुहुर बस्तिनि अनिता सूत्रधर मैना सूत्रधर बिथांमोनखौबो जोंनि फारसे बरायजाफैनो थाखाय गुरै खावलायबाय। आजुरि सूत्रधर अर्जिता सूत्रधर सोमा बसुमतारी दैसंगुरि बिथाङा सासे बिपिएडनि सोद्रोमामोन। बिस्टि नार्जारी दैसंगुरि रतन्द्र ब्रह्म दैसंगुरि बिरुला बसुमतारी मुसाहारि इस्ट ताराइबारि बिथाङाबो बिपिएड मानिक बसुमतारी इस्ट ताराइबारि